गिबियावनो बयनिसिमबो गोजोननाय जासिग्रोबाय। जोङो गियान धर्म समाजनि हानजा फोथायारि जोङो दा जोङो नैबे बाक्सा जिल्लानि नैबे कक्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय जारगाव फुथियापारा गामि ओनसोलाव जों मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय जोंहा फाउन्डेसन डे होनना बुङो आरो बे फाउन्डेसन डेखौ जोङो फैगौ इंराजि दाननि नभेम्बर 1 तारिख 2 तारिखआव खुंनो थाखाय जों आखायाव लादों। दा बेखौ जोङो बे फाउन्डेसन डेखौ खुंनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। जेरै जोङो जायगाखौ एसे फोसाबदों आरो दंफां सिं सिं जिरायनो हानाय जायगा बानायदों ओरैहाय, आरो जों बिदिनो सिमेन्ट बालाजों अन्थाइजों थालायनानै मानसि जिरायनो हानाय जायगा बानायगासिनो दङ। आरो बेबायदिनो जोङो मोनसे बेबायदिनो मिटिं जानो हानाय बेबायदि जायगाखौ एसे फोसाबदों, साखोन सिखोन खालामगासिनो दङ। दा जोंहा बे थारिखआ मोनफैथारबाय खाथियावनो, फैगौ 1 तारिख 2 तारिखआवनो नालाय। दा बेनिखायनो जोंनि बे फोथायारिफ्रा, गियान धर्म समाजनि फोथायारिफ्रा खामानिखौ गोसो मोदोम जिउ होनानै मावगासिनो दङ। बेखिनियानो जोंनि खामानि मावनायनि सोमोन्दै आं बेखौनो फोरमायनाय जाबाय।